गय फुलि बायग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। नोंथाङा बायनोब्ला फांसेयाव मोनगोन 40 निफ्राय 50 रांनि। बे गय फुलिखौ आङो फांसेयाव 50 थाखानिफ्राय 40 थाखासिमावनो खम बिबांनि बेसेनावनो फाननाय जागोन। जायगायानो जादों चिरां जिल्ला दादगारि हाथिसार धलापारा गामियाव। बेयो जोंनि दादगारि ओनसोलनिनो धलापारा गामि। बेवहाय आङो बे गय फुलिखौ बानायनाय जादों। फैदो बिदिब्ला नोंथाङा बायनो सानदोंब्ला थाबैनो सुलाद लादिनि। आंनि कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय जिअ नाम्बार 600009465668। बे जाहैबाय जिअ नाम्बार, वाट्सएप नाम्बार। ओमफ्राय मोनसे दंबावो 8811926242। बे कन्टेक्टफोराव कन्टेक्ट खालामोब्लानो आंखौ मोननो हागोन आरो बे गय फुलिखौ बायनानै लांनो हागोन। सुलाद लानो थाखाय 6000946568 8811926242 जानबुं नङाव कल खालामनो हागोन।